गिबियावनो मीडिया पार्सनसिम जोंनि उदालगुरि जिल्ला बर' सावथुन महरगिरि आफादनि जानानै खुलुमनाय जासिग्रो। दा नंगौ दिनै 25 जुलाइ 2026 मायथाइ खोब जों गोजोननाय मोनदों उदालगुरि जिल्लानि जानानै। जिहेतु मिरुनि गुदि दानाय बेयो जोंहा सनितपुर जिल्लायाव जानानै थांबाय। दिनै बे उदालगुरि जिल्लायाव जोंनि बिसानि भट टेकिं जिहेतु बिबान गथायनाय आरो समायखिरा लानाय बे हाबाफारिखौ जों उदालगुरि जिल्लाया खुंफुंनानै हरनो मोननायनि थाखाय गोबां गोजोननाय दं। बेनि थाखाय आङो साबायखर बावबाय। बेयाव बेसेबां मदद आरो थुलुंगा मोनखो? मददाथ' रायजोनिफ्राय गोबां जों मददखौ मोनदों। दिनै हारिमुखौ रावबो गाज्रि मोनग्रा गैखाया आरो हारिमुखौ रावबो मुगैग्रा गैया। दा बिनि थाखाय जों जायजों रायलायदों, जायखौ जों हांख्रायदों, जायखौ जोङो माने रेसपेक्ट होदों, बिथांमोना जाबायदि रेसपेक्ट हरदों खोब जोंनिफ्राय जों मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। जों बेखौ बिथां रायजोफोरखौ जोङो साबायखरखौनो बावनांगोन। बे हाबाफारि खुंफुंनायावहाय रायजो राजानिफ्राय बेसेबां अनसायनाय मोनखो? अनसायनायाथ' गोबां दङ, नाथाय मोनसे माबायाव जों एसे दुखु गोनां बाथ्राया बेनो जिहेतु जोङो हारिमु आफादाव बा जोंनि बे बिसायाव मावथि हान्जा दंब्लाबो खोब जोङो गासैबो जोंनि जि लोगोफोर दं बिथांमोना रायजो जाफुनाय दं, खायसे फरायफुनाय दङ। बिनि थाखाय जोंनि आखाइनिफ्राय गोबां माने रावबो मदद होनो हाया। जोङो बिनि थाखायनो जों रायजो राजानिफ्राय जा थाइसे थाइनै हायो जोंनि लोगोफोरनिफ्राय जों बेखौ लुगैयो। दा जोंहा दिनै आलासि महरै जोंहा बिटिसिनि EM प्रेस मुसाहारि सार बिथाङा जोंनि लिंहरनाय लेखायै बिथाङा सफैनो हादों आरो बिथाङा गोबां जोंनिफ्राय जोङो साबायखर बावगोन। बिथाङा गावनि गोसो मोदोमनिफ्राय जिउनिफ्राय अनसायनाय दं, लोगोसे प्रेक्टिकेल बिथाङा बेवहाय सफैनो हादों। बिथांखौ गोबां हाबाफारि दं होननानै खोनानानैसेयावबो बिथाङा जोंनि बे हाबाफारियाव सफैदों। जों उदालगुरि जिल्लाल' नङा, जोंनि सारा जोंनि बे बर' बिसाया बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि जिखिनि जिल्ला 16टा जिल्ला बिथांमोना गासिबो गोजोननाय मोनदों। नुनो मोनदों मावफुं सोद्रोमा प्रेस मुसाहारिनि अनगायैबो गाहाय बुंथिगिरि महरै नीलकान्त गयारिया बाहागो लाफैदों। बे मानि नेरसोन? खोब माने जारिमिनारि बुंनांगोन जोङो बेवहाय, खारन दिनै जों साननो हायो जोंनि बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसनखौ जोंनि बर' माहारिनि माखासे माहारिफ्रा माने अनसायनायखौ जों नुहुरो। जिहेतु दिनै जों बिथांमोनखौ लेंहरनाय लेखायै बिथांमोना हांख्रायनाय लेखायै दिनै सफैनो हादों। दिनै बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारि सारा दिनै गावनि हाबाफारि जा दंमोन बेखौ बे बिबानखौ लाफैदों। बिथाङा हांख्रायनाय बायदि नुफैबोदों। दा बिथांनिफ्राय जों जिल्लानिफ्राय बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावगोन। बिथांनि अनगायैबो जों नुनो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांमोनाबो नुजाथिफैदों। बे समावथ' जोङो गोबां गोजोननाय दंखायो, जिहेथु बिथांमोना जोंनि उदालगुरि जिल्लानि बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बेयाव सफैदों। बिथांमोना हारिनि मोजांखौ मावनो गोबां सेस्थाबो दंखायो। थिग बिदिनो जोंनि बे जि खामानि हाबा मावनो लानाय बेवहाय बिथांमोनाबो जों हेफाजाब होनायनि थाखाय जों गोबां गोजोननाय दं। नोंथांमोना बे हारिमुनि बिथिङाव खामानि मावलांनो थाखाय ओनसोलनि एबा बे हारिमु सिबियारि रायजो राजा नोंथांमोनखौ बेसेबां थुलुंगा होदों? नंगौ, दिनै जोंनि बे बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसना जोंनि माहारिनि जि फोसाबनाय, जिहेथु जों बेजोंबो माखासे फोसाबलांनायखौ बा फोसाबलांनो हागोनखौ जों नुहुरो। जिहेतु दिनै जोंनि बे बर' माहारियाव गोबां माने बेले बेजे बा दुखु खस्थ' बा गोबां माने दाङाबाजि सोलिनाय दङ। दा बेफोरखौ जोङो आब्रुथियाव लाबोनो थाखाय बा मिथिहोनो थाखाय जोङो माखासे ड्रामानि थ्रुयै बा सिनेमानि थ्रुयै जों रायजो राजाखौ माने एवारनेस लाबोनायाव जोंहा गोबां बिहोमा दं बा मावनो गोनां हाबाफारि दं, आं बेखौ सानो।